रायजोफोरनि थाखाय मोनसे जोबोर मोजां खबर। बे बाराव सरकारा फिन इउपिपिएल सरकार दाफिनगोना कनफार्म जाबाय। प्रमोद सारानो जोंनिया चिफ जाफिनगोना कनफार्म जाबाय। बिपिएफआ बे बारावबो जेनखाबाय। बेनिखायनो रायजोफोरा भटखौ बिपिएफनो होनानै नष्ट खालामस्लायस्लाय इउपिपिएलनो मारिजोबनो। मोनफ्रोमबो इउपिपिएलनि मिटिंआव लोब लोब मानसि बर', मुस्लिम, आदिवासी, नेपाली, बेंगली, हारसा सब हारिनि मानसिफोरानो इउपिपिएलजों हेफाजाब दं। बेनिखायनो रायजोफोर बिपिएफनो भट होनानै लाब गैला। थांनाय बोसोर हाग्रामाया गावनो जेनदों, सरकारबो दानो हायासै। बे बाराव हाग्रामाया गावनो जेनसिगोन गावनि समस्थियावनो। देबरगावनि जिथु राजत्व हाग्रामानि रायजो राजाफोरा मोजां मोनलानो हाग्रामाखौ सहायनो हाला। बिनिखायनो हाग्रामाया मा खालामदों? गिनानै चिराङाव गिलिफैदों। रायजोफोर चिराङावबो हाग्रामाखौ गासिनथारनांगोन, फेजेनथारनांगोन। जेरैखि जाया बिपिएफखौ जों फेजेनथारनांगोन आरो बिपिएफनिफोरा बे बारनिफ्राय सेस। बिपिएफ होननाय बे राजखान्थि हान्जाया थानायानो नंला। जेरावबो जेथिंबो रायजो राजाफ्रा रायलायगासिनो दोङो दे इउपिपिएलआ सरकार दानायनि उनाव बिटिआर ओनसोलाव बिराद सान्थि फैदों, जौगानाय फैदों, हारिजों हारि अनलायनाय फैदों, टेनसन गैया। गोसो जाब्लानो जों बेरायनो हायो। हरनि 12टा, 1टा, 2टा, 3टालागै जों गोसो बायदि बेरायनो हायो। सिगां दिनावथ' हायाखैमोन। बिनिखायनो रायजो राजाफोरा जेरावबो जेथिंबो रायलायगासिनो दोङो जे भटखौ इउपिपिएलनो होनानै फिन इउपिपिएलनि सरकार खालामफिनना नांगौ। हाग्रामाया काम गैला दे, सेस। हाग्रामाया दा बिराद टेनसनाव दोङो। हाग्रामाजों थाफानाय लेफ्ट राइट मानसिफोरानो जोंनो खबर हरो। हाग्रामाया उन्दुलांलानो जेनगोनखौ मिथिनानै बिराद टेनसनाव दोङो। जानोबो हालानो मोजां, लोंनोबो हालानो मोजाङै, उन्दुनोनो सुकुलानो। जेनगोना हाग्रामानिया रोखा जाबायनो। बिराद टेनसनाव दोङो रायजोफोर। बेनिखायनो भटखौ बिपिएफनो होनानै नष्ट खालामनो नांला। सेस जोब्बाय आरो एकदम बिपिएफनि दिना जोबखाबाय। बे बारनिफ्राय हाग्रामाखौबो नुला, बिपिएफखौबो नुला, बिसोरनि नांगोलखौबो नुनो नांला, जेबो नुनो नांला। सेस बेनो लास्ट इलेक्सन। बेनिखायनो रायजोफोरा धाम धुप इउपिपिएलनो भट मारिनांगौ ट्रेक्टरनि सावगारियाव। होमबासो जोंनि जौगानाया फैगोन, सान्थिया फैगोन।